फैद' बिराद गोथाव जाखादों माथो लालसासो बिदि गोथाव जाबाय गाइखेर लायाखै दिनै गैया लायनो थांदोंमोन आङो मोनायाव मोसौ फिसाया गनानै जाजोबदोंनो लाल साखौ लोंनो दिनै फिसा बेनो गोथाव गोथावथ' साया लाल साबाबो मा जाखो माबालै माबा मा जाखो माबालै आरो माबालै होनबावबाय थाब बुं मा बेलाय माबा आपेल नांगौमोन आंनो आपेल हा आपेल नांगौ बायनोलाय नोंहा दखानाव मेरला दं बेखौनो माबा बुंबाय थाबाय बे दखानाव मोनालै आयै बे आपेलखौ बे दखानाव मोना माबायदिसो आपेल नांगौ नोंनोलाय आपेल इलिफेन्ट नायै आपेल इलिफेन्ट प्र मा आपेल इलिफेन्ट हा माबायदि बेलाय फिसा गोथावथार नामा बेसे लायो गोबावमोन लानानै फै आंबो जागोन अ आयै बे जाजाग्रा फिथाइ नङाना मा जाजाया माथो बे आंलाय बेखौनो जाजाग्रा सानदों नै आयै मबाइलसो बियो मबाइल आपेल इलिफेन्ट मबाइल मा मबाइल आपेलनि मबाइल दं औ आयै आंनो बायनानै होदो बायनोथ' हायो ओमफ्राय बे दाखालै 8 मासनि सिगां 22,000नि एफौ बायनायालाय माथो जाखो आइ बे फुराना जाबायलै आपेल इलिफेन्ट नायदो अ हा बेसेबांथो लायो फिसा माबा 1,50,000 राव अनलि मा बेसेबां नों बेसेबां 1,50,000 अनलि 1,50,000 नोमाया 7,000नि फन इउज खालामो आरो नोंनो 1,50,000नि फन नांगौ बे 7,000नि फना फुरा जाबाय गारथ' बेखौ बेथा नोमायाथ' फुराना जाबाय गारहरदो बिदिब्ला आंखौ आरो नोमफायाबो फुराना जाबाय बेखौबो गारहरदो माबायदि फिसा खांखोलै आंलाय एसे फुराना जाबानो गारहरनोनो गोसो जानाय कार बिबाय 15 लाखनि बेखौबो होबाय बाइक बिबाय 3 लाखनि बेखौबो होबाय आरो गेम गेलेनो ना मा गेलेनो पिसि नांगौनो बेखौबो होबाय 1 लाखनि आरो मा 1,50,000नि मबाइल नांबावगौनो बेनो बेफोरखौबो एसे फुराना जाबानो गारहरजोबगोनसो खोमा हिनजावखौबो गोदानसो लालायबावगोनदां मा हिनजाव गोदान बुंबाखो मानसिफ्रा खोनाबा मा साननांगौ नै आफा नों रोङा नङा रोंगौ नोम्फा हारसिंल' खामायनाय दा नांगौ मायदिखौ बाहायजोबनानै उनाव माखौ जालांनो खोथायाथ' नंगौ आयै थेवबो आयै आंनाव नांगौ माने गासिबो दंजोबो नाथाय आंनाव मोनसे बुस्थुल' गैया आयै आपेल इलिफेन्टआल' गैया आयै आंनो बे आपेल इलिफेन्टखौ बायनानै होथारनांगोनलै ओमफ्राय नों उनाव मा मावनानै जागोन साख्रि मोनाब्ला आयै नों बेखौनो सिन्थादो बै लामासिनि सावनि बिगा हालाय माथो जाखो बेखौ एसे फानना जालांसै ना मा जाखो बिदि नङालै आयै बिदि नङा माथो बिदिब्ला बै हायाव मोनसे गिदिर रेस्टुरेन्ट बानायगोनब्रा आयै ओमफ्राय बबे फैसाजों बानायगोन नों नै आयै बाबाया आंखौ बुंखाबाय बाबाया साख्रि जोबबा खनसेनो 20 लाख मोनखायो बेजों बानायगोन ना आयै आइडियाया गाज्रि नङा औ आयै आं साख्रि मोनबाथ' मोनबाय मोजांसै आइनो आङो आपेल इलिफेन्टखौल' बायनानै होदो आयै प्लिज आयै प्लिज र' नोम्फानाव सोंहरनां लावदाव खामानि मावदों खोमा नै माबा नोंसालानो आपेल इलिफेन्ट मबाइल नांगौनो 1,50,000नि मा खालामो फैसा हरबानो जाबाय सासेल' फिसाज्ला फाल्थुबो खालामखाया जोंना फिसाया आं अफिसाव दं बिमा रबिबाराव न'आव थांगोन दे दोनथ' दे बिमा आं एसे बेस्थ' दङ दे मोनसिगोन नामा आयै बिदिब्ला गाबोन फुङावनो गुवाहाटियाव सानैजों थांना फैसै आपेल इलिफेन्ट लानानै खारजों आंखौलाय मानो नांगौ सानैजों थांनानै लाना फैसैब्रा आयै हाब आइखौ माथो दाबो सिख्ला नुथारो बुरैथाराखै माथो फाग्लाया खुसिबाथाय बिमाखौ मा एदावो